Hello guys, nontonमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर आं दासो गोदान ना इन्ट्र' जागायनायफोरखौबो मोजाङै रोंजोबाखै अब्लाबो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। जोङो दा दुधनायाव दंफैयोमोन काबादि खेला गेम गेलेनो दा थांसै थांनो ओंखारबाय। स' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांदो। गेमा डिस्ट्रिक्ट गेममोन दा बिजनीनि रिजाल्टआ गाज्रियानो जाबाय क्वार्टार फाइनालाव। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। हेपि निउ इयार गाइस बयनिसिमबो। दुधनै गार्ल्स स्कुलाव थादोंमोन आरोना बेयाव दोनदोंमोन बयखौबो। बुरजा दै हाई स्कुल एलपि स्कुल लगायनानैबाथाय बुरजाथार रुमफोराबो। जों दा बेनिफ्राय ओंखारलांसै आरोना सेन्टाराव थांग्रोनोसै ओमफ्राय बेनिफ्राय मटर गाखोजोब्बाय। जों 27आवनो फैदोंमोन आरोना दिनथ'वाखै डाइरेक्ट 10:30 थांफिनसै न'आव। गेमा मोजां जानायमोनबाथ' थानांबावगौमोन बाट थांसै नायलांदो। थिखोनो हाला थफ्लायाबो गिदिरथार। दुधनै गार्ल्स हाई स्कुल गेट एसामिसफोरनिसो मा बेयाव जादोंमोन गेमा। कर्ट मोनब्रै दं बयसफोरनि मोननै गार्ल्सफोरनि मोननै। दा फाइनाल जासिगोन खोमा जों फाइनाल नायलांला थांसै बाय बाय होनसै दुधनैखौ। सालबारिजों मोनदोंमोन जोंहा दिनै जेनबाय ओमफ्राय सालबारिजों। सेमि फाइनाल जासिगोन सेमि फाइनाल जोब्बाथाय फाइनाल थांसिगोन आरो प्लेयारफ्रा। सराइदेवनि खोमायो प्लेयारा। होमबा जों ओंखारलांसै लोगोफोर ओंखारदो। दुधनै बाजार ओइथिं दंमोन थांला इखै बेयाव बास नेनोसै। ओरैबो दंमोन दखाना मा बुस्थु बेलाय हासार ना मा? गारि गाखोनोसै लोगोफोर गारि मोनबाय। होमबा थादो दे गारि गाखोलांदोनि। मेघालय थांग्रा लामा गवालपारा थांग्रा लामा मोनबाय। बास सोलायबाय लोगोफोर बास सोलायनोसै नेबावनोसै दा गोदान नेफिनसै। स्मार्ट जायो मेसें बोथोराव माइ गायखायोबा ओरैजाय दैबानाथिं गायोब्रा दैबाना जानाय थौले जायो ब्रह्मपुत्र